खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कक्राझाराव गेदेर हानजा सुरनानै सावथाल हारिनि सुबुंफोरा एसटि माननि दाबिखौ गोख्रों खालामदों। मिशन रिटार्न टिकेट। आसामा सान ओंखारनायनि सिगां सा 19 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ दैथायहरबाय। आसाम सरकारा गवालपारानि दहिकाटा रिजार्भ फरेस्टआव 1143 बिघा दखल खालामजानाय हाखौ बोखारनो थाखाय मोनसे गिदिर बेदखल हाबाफारि जागायगोन। उन्दै हिन्जावसाखौ 1.5 लाख राङाव फानदोंमोन, 6 हमजादों। पिएम मदिआ वन्दे मातरमनि 150 बोसोर आबुं हाबाफारिखौ हादोरनाङै बेखेवो। काछाराव फिन हेर'इन जब्द खालामनाय, सासे सुबुंखौ खायो। उदालगुरिनि हाग्रा सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ ग्रेनेड आरो गुलि बारुद जब्द खालामदों, सासे हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। कक्राझाराव गेदेर हानजा सुरनानै सावथाल हारिनि सुबुंफोरा एसटि माननि दाबिखौ गोख्रों खालामदों। दुलाराय सावथाल फरायसा आफाद आसुआ 7 नबेम्बर खालि आसामनि थागिबि सावथाल हारिनि थाखाय शेड्युल ट्राइब एसटिनि बिथायाव मोनसे गिदिर हेंथा हानजा सुरनाय हाबाफारि लायो। आसु मिरु कमिटिनि दैदेननायाव बेनि कक्राझार जिल्ला आफादनि हेफाजाबजों जानाय बे हानजा सुरनायाव रोजा रोजा बाहागो लागिरिफोरा बाहागो लादों। हेंथा दिन्थिफुंनाया कारिगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायदों आरो माहारियारि राजालामा 27 जों हानजा सुरनायनि उनाव जयपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोबहैयो। सोमावसारगिरिफोरा बेनार लानानै गावनि हारिनि थाखाय न्याय आरो सिनायथि मोननो थाखाय स्लगान होदोंमोन। आसु दैदेनगिरिफोरा मोनब्रै गाहाय दाबिफोर दोनदों, जेरै संबिजिरनि 342 दफानि सिङाव सावथाल हारिखौ एसटि फारिलाइयाव सोसननाय, हा पाट्टा राननाय, हारिनि फोरमान बिलाइ होनाय आरो 2022 मायथाइनि मोनथाम थागिबि गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनाय। आफादनि दैदेनगिरिफोरा बुङो दि बे ओनसोलनि गिबिसिन थागिरि सावथाल हारिया गोबाव समनिफ्रायनो सरकारनि नेवसिजानायजों मोगा-मोगि जाबोगासिनो दं। बिथांमोननि दाबिफोरखौ थाबैनो सुफुङाब्ला रायजोनाङै सुबुंदारारि सोमावसारनायनि हुमखि होयो। नैथि खौराङाव दङ। मिशन रिटार्न टिकेट। आसामा सान ओंखारनायनि सिगां सा 19 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ दैथायहरबाय। बृहस्पतिबारखालि फुंनि समाव आसाम पुलिस आरो बर्डार सिकिउरिटि फर्स (BSF) आ 19 बांलादेशी नोगोरारिफोरखौ गावसोरनि हादोरसिम लानानै थांफिनो। अपारेशना फुंनि 2:15 रिंगासोआव जागायदोंमोन। सा 14 खौ श्रीभूमि जिल्लानिफ्राय आरो सा 5 काछार जिल्लानिफ्राय लांनाय जादों। हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा फोरमायनाय बादिब्ला बे राहाखौ महिषासन सीमा आउटपस्टनि गेजेरजों खालामनाय जादों। गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा बुङो दि बे आगाना आयेन बेरेखा हाबफैनायनि फारसे रायजोनि लाथिख' सहायनो हानाय खान्थिखौ दिन्थियो। आसामा श्रीभूमि, काछार, धुबरी आरो खोला सालमारा मानकाछार जिल्लाफोरनि गेजेरजों जानानै बांलादेशजों 267.5 किल'मिटार सीमा रानलायो। थामथि खौराङाव दङ। आसाम सरकारा गवालपारानि दहिकाटा रिजार्भ फरेस्टआव 1143 बिघा दखल खालामजानाय हाखौ बोखारनो थाखाय मोनसे गिदिर बेदखल हाबाफारि जागायगोन। आसाम सरकारा गवालपारा जिल्लानि दहिकाटा रिजार्भ हाग्रा ओनसोलाव 1143 बिघासो दखल खालामजानाय हाखौ बोखारनो थाखाय गोख्रों होखारनाय हाबाफारि लागासिनो दं। 9 आरो 10 नबेम्बराव जानो गोनां बे अपारेशननि थांखिया आयेन बेरेखायै थाग्राफोरखौ बोखारनाय आरो हाग्रा हाखौ सरकारनि सामलायनायनि सिङाव लाबोफिन्नाय।
मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला गासैबो लाहार फाहार खालामजाबाय आरो दखल खालामनाय हायाव थानाय सुबुंफोरनो नटिस होनाय जाबाय। पुलिस, हाग्रा बिफाननि मावफारिया आरो जिल्ला खुंथाया लोगो नांनानै आयेन आरो आब्रुथिखौ थि खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ मावफुंगोन। बे आगाना हाग्रा आरो सोरखारि हाफोरखौ आयेन बेरेखायै दखल खालामजानायनिफ्राय उदां खालामनो हादोरसा सरकारनि सोलिबाय थानाय हाबाफारिनि मोनसे बाहागो। आसामआ सिगां गासै आसामाव अतिक्रमण खालामनायनि हेंथायै गोख्रों गसंथिनायनि सायाव बोलो होनानै मिथिंगायारि सम्पदफोरखौ रैखाथि होनाय आरो इयुन जोलैफोरनि थाखाय हाग्रा ओनसोलफोरखौ संरैखा खालामनायनि सरकारनि थांखिखौ फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ उन्दै हिनजावसाखौ 1.5 लाख राङाव फानदोंमोन, सा 6 हमजादों। मोनसे गिदिर सिग्रोमनायाव आसामनि बिबानगिरिफोरा सासे उन्दै हिनजावसाखौ 1.5 लाख राङाव फाननानै सुबुं लांखारनाय नेटवार्कआव लोब्बा थानायनि दायाव सा 6 सुबुंखौ खादों। लांखारजानाय सुबुंखौ आसामनि साहा बागान ओनसोलनिफ्राय लांनाय मिथिनायनि उनाव बे अपारेशनखौ मिथिनो मोनो। जायगानि गामियारिफोरा खाथिनि साहा बागाननिफ्राय उन्दै गथ'साफोरखौ लांनो नाजानाय आरो दायनिगिरिखौ हमनो हानायनि उनाव दीपक फुकन, उमाकान्त छेत्री, बबी देउरी सना, रहित कादल, पीटर साबासी आरो अजित मुंडाखौ हमनो हायो। पुलिसआ बुङो दि बे लांखारनाय रिंआ गुबैयै रांखान्थियारि लोरबां साहा बागाननि खामानि मावग्राफोरनि गथ'फोरखौ नोजोर होनानै नंखाय फाव फान्दायनानै गुबुन गुबुन रायजोफोराव दैथायहरदों। गोबां खहा जानांनायफोरखौ नागिरनो आरो नेटवार्कखौ फोजोबनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ पीएम मदिआ बन्दे मातरमनि 150 बोसोर आबुं हाबाफारिखौ हादोरनाङै बेखेवो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गोदान दिल्लीनि इन्दिरा गान्धी इनडोर स्टेडियामाव माहारियारि मेथाइ बन्दे मातरमनि 150 बोसोर आबुं जानायनि थाखाय बोसोरसेनि हादोरनाङै फोरबोखौ बेखेवो। बिथाङा मोनसे जर'खा गोसोखांथि डाक टिकेट आरो खाउरि हगारदोंमोन आरो मेथाइनि जारिमिन आरो गोनांथिनि थाखाय बावनाय मोनसे डिजिटेल पर्टेलबो बेखेवदों। रोजा रोजा सुबुंफोरा बन्दे मातरमनि आबुं रोखोमनि जथाय रोजाबनायाव बाहागो लादोंमोन, जाय मोनसे जिउनां आरो हादोर अनफावरि आबहावा सोरजिदों। बे मेथाइखौ गुबैयै बंकिम चन्द्रआ 1875 मायथाइनि 7 नबेम्बराव लिरदोंमोन। हादोरनाङै बे फोरबोआ 3 नबेम्बर 2025 निफ्राय 7 नबेम्बर 2026 सिम सोलिगोन, जेराव हारिमुआरि हाबाफारि, सेमिनार आरो दिन्थिफुंनायफोर जागोन। गावनि बिबुंथियाव गाहाय मन्थ्रि बिथाङा बुङो दि बे मेथाइया भारतनि खौसेथि, हारिमुआरि गोग्गानाय आरो उदांस्रिनि सोमावसारनायनि नेरसोन जानानै दं आरो बेयो दिनैसिमबो नोगोरारिफोरखौ थुलुंगा होगासिनो दं। द'थि खौराङाव दङ काछाराव फिन हेर'इन जब्द खालामनाय, सासे सुबुंखौ खायो। काछाराव पुलिसआ फिन ड्राग्सखौ जब्द खालामदों। जयपुर पुलिस थानानि सिङाव थानाय कामरंगा 1थि डिभिजनाव सिग्रोमनाय समाव पुलिसआ गोबां बिबांनि हेर'इन बोखांनो हायो। लखिमपुरनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव पुलिसनि हान्जाया बे अपारेशनखौ मावफुंनानै 155 ग्राम हेर'इन बोखांनो हायो। हेर'इनखौ मोन 10 साबोननि बाक्सुआव दोनखोमानानै दोननाय मोन्दों। हेर'इनजों लोगोसे पुलिसआ सासे साप्लायारखौबो खायो। स्निथि खौराङाव दङ उदालगुरिनि हाग्रा सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ ग्रेनेड आरो गुलि बारुद जब्द खालामदों, सासे हमजादों। आसाम पुलिसआ उदालगुरि जिल्लानि डिमासुंगा हाग्रायाव सिग्रोमनायनि समाव गंनै गोथां ग्रेनेड आरो 55 राउन्ड गुलि बारुद जब्द खालामो। बे अपारेशनखौ भेरगाव एसडिपिअ'आ मिथिहोखानाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै दैदेनदोंमोन। जाथाय थिलिनिफ्राय सासे सुबुंखौ हमनो हायो, जायखौ पापु क'ट्स उर्फे बिजय एकजम होनना मिथिनो मोननाय जायो। पुलिसआ गंसे बेरफ्रुग्रा आरो गुबुन बेरफ्रुग्रा मुवाफोरबो मोन्दों। हाथियारफोरनि फुंखाखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।